मिथिगौना लोगोफोर जोंनि गेजेराव मानि गोनांथि मिथिगौना लोगोफोर जोंनि गेजेराव मानि गोनांथि जोंनि गेजेराव बेफोरबायदि मेल मिटिं गिदिर खुंनांगौनि जेबो गोनांथि गैया जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोदान फरायसा आफाद राजखान्थि आफाद बेफोरबायदि जोनोम जानांगौनि जेबो गोनांथि गैया जोंनि गेजेराव अनलायनाय जोंनि गेजेराव खौसेथिल' जों बर' हारिनि गेजेराव बेनिल' आंखाल दिनै जों गोबां नुबोनो मोनबाय गावजों गावनो हिंसा गावनि आंगोजोंनो आंगो हिंसा दिनै गावनि हारिनि सुबुंखौनो नायनो हाया जाबाय बेनिखायनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोदान आफाद राजखान्थि मेल मिटिं खुंनांगौनि जेबो गोनांथि गैया जोंनि गेजेराव गावजों गावनो बिदा फंबाय अनलायनांगौनि गोनांथि दिनै गुबुन हारिफोरा बेसेबां खौसेथियाव थायो जों बर' हारिया नाय बेसेबां खौसेथियाव थायो दिनै जों बर' हारिया मा लामाजों थांदों बयबो जों दिनै नुखादों दिनै फिसा रायजो मोनदोंमोन बेयावनो दिनै गोदान संगठन ओंखारबाय दं बेनि सिङावनो जाबसिनबाय दं आरोना मोनफानिफ्राय मोनफा जों दिनै खौसेथि जानांसिगौ गावजों गाव हेफाजाब होनांसिगौ गावनि गोसो सिंनिफ्राय अननायखौ फोजाखांनांसिगौ गावनि गोसो सिंनिफ्राय खौसेथिखौ जों दिनै बोखांफिननांसिगौ उन्दुनानै दं जोंनि गोसो गोरबोआव अननाय खौसेथिया बेखौ जों लाबोफिननांसिगौ बयनिबो सिगाङाव गुबुन हारिफोरनि सिगाङाव जों दिनै देखायफिननांसिगौ बै खौसेथिखौ जायखौ नुनानै गुबुनफ्रा मेगन सागोन आरो जों गुबुनफोरनोबो गावनि खौसेथि बर' हारिनि खौसेथिखौ देखायनांसिगौ जाय समाव उपेन्द्रनाथ बर'फाया खौसेथि लाबोदोंमोन फोथायनाय अनलायनाय बै अनलायनाय फोथायनायखौ जों दिनै गावजों गावनो लाबोनांसिगौ आंथ' हानायमानि अनो हानायमानि आंथ' गोरोबनो नाजायो जै बर' हारिनि